खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बराय हरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोनाबो थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। बेनो जादों लोगोफोर नोंथांमोन गोबांथारानो खौरां बिजोंनि गेजेरफोरजों मोनथिखाबायमोन जानांगौ। इउटुबार लोगोसेनो एक्स एनडेबी अफ्रि दैमारी आरो बी राजा बिथांमोनखौ थिकादारनिफ्राय 40 लाख रां दाबिनायनि दायाव पुलिसा खाबाय होननानै खौरां मोनदोंमोन जानांगौ। नाथाय गोबांथारानो गुबै जाहोना मामोन, बिथांमोना मानि थाखाय 40 लाख रांखौ दाबिदोंमोन, बेफोरखौ लाखुमानानै दोनदों जानांगौ। दासिमबो गुबै जाहोनखौ शेयार खालामनानै होनाय जायाखै। नाथाय खौरांनिफ्राय मोनफिननाय बायदिब्ला अफ्रि दैमारी आरो बी राजा बिथांमोनखौ उदां खालामफिनबाय होननानै मोनथिफिननाय जाबाय। लोगोसेनो अफ्रि दैमारी बिथाङा भिडिअनि गेजेरजों मा बुंखो नोंथांमोना ससे दिन्थिनानै होलांनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जिहेतु राजाया दाखालि आंखौ मोनसे फैसा 40 लाख बिनो थिननायलाय आं बिदोंमोन, ओमफ्राय बुंनाबो होदोंमोन। ओमफ्राय दा बे फैसा बिनाया फटकबो हरनाय मानाय बियो राजामोननिनो हरनायमोन। बावहाय आङो जेब्रानो खोन्थानाय जादोंमोन आं बे फटकखौ, बेल'नो, दा गुबुन आरो जेबो गैया। बी राजा होनना बुङो। 40 लाखनि फैसाखौ होआबा भाइरेल खालामगोन बा माबा मोनसे खालामगोन होननानै बाथ्रा बुंनायाबो बिसोरनिफ्रायनो। गोजोन्थों। लोगोफोर बेजों लोगोसे दिनैनि बे सुंद' आपडेट भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।